हेल' लोगोफोर मोनसे दुखुनांथाव खौरां बे खौराङानो जाहैबाय सानै हिनजावसा गोमादों नैबे सावगारियाव होनाय सानै सुबुङानो न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला मैया फुंनि 10:30 बाजियाव दैमुगुरियाव गावसोरनि लोगोफोरजों मारुति गारिजों गाखोनानै थांफादोंमोन। गोबाव सम थामहिनबा मोनारोम जानायलाय बिमा बिफाया कल खालामदोंमोन। बिमा बिफाया बेवहाय रिसिभ खालामना जों बाक्सायाव दंफैयो होनना खिन्थाहरदों। मानो माब्रै सहैखो खिन्थास्लाब हराखै। दसे उनाव कल खालामना नायफिनबा जों हाग्रा बंग्रा थाखुमानासो दं, जोंखौ थगायना फाननोसो लाबोदोंमोन बेबायदि बुंदों। अब्लाबो जों बिसोरनि आखाइनिफ्राय खारखुमानो हाबाय होनना बिथांमोना मिथिहरो माने कलनि गेजेरजों। दिनै मोनायाव सानैबो हाग्रा बारि सिङावनो थाखोमाना थानो गोनां जायो। मबाइलाबो दायो सुइच अफसो जाबाय, दासिम जेबो खौरां मोनफिननाय जायाखै। सासेनि मुङा सनिया बसुमतारी, बिफानि मुङा भद्रेश्वर बसुमतारी, बिमानि मुङा हायना, क्लास 7आव फरायो, 13 इयार्स। भिला गोजोनश्री, पिअआ गसाइनि सैना, सेरफांगुरि पिएसआ पिन नम्बर 7833 क'क्राझार डिस्ट्रिक्टआ। नैथि हिनजावसानि मुङा जादों मिस रैखाथि मोसाहारि, बिफानि मुङा रमोन्द मोसाहारि, बिमानि मुङा सन्जि मोसाहारि, बैसोआ 14, थाखो 8आव फरायो, भिला बिसमुरि, पिअआबो बिसमुरि, पिना 783370, पिएस होदों, डिस्ट्रिक्टआ क'क्राझारनो। रेसिडेन्ट एड्रेसबो होबावदों, नोंथांमोना नायना लादो नैयो बेबायदि। जुदि नोंथांमोना नुयोब्ला बे हिनजावसा सानैखौ फट'आव जा होदों बिथां सानै हिनजावसाखौ नुयोब्ला नोंथांमोना नैबे गाहायाव होनाय मोननै नाम्बारनिफ्राय नोंथांमोना कल खालाम, बे सोरबाफोर नुयोब्ला बे नाम्बाराव, बे मोननै नाम्बाराव। थ' एसेनोसै, गोजोननाय थागोन जुदि नोंथांमोना हेल्प